लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल विथ अनदर भिडियो स' नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि यूट्यूब चैनलनि गोदान भिडियो फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ स' नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे गोदान भिडियो लानानै फैलायबाय अननानै भिडियोखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडियोखौ लाइक खालामनानै फैबाय थानाय समाव फैबाय थानाय बुब्लियाव भिडियो बानायनो थुलुंगा होलांबाय थायोब्लानो जाबाय बोथोरा जोबोर गरम अब्लाबो दायो आङो रुपुहियाव थांनो न'निफ्राय ओंखारबोबाय एसे ससेखिनियाव आं थांनानै इन्ट्र'खौ होना लाखाबाय आङो दायो थांगोन साइकेलजोंसो गेरेमसा फैगासिनो दङ आं साम' हाथायाव गेरेमसाखौ नेनोसै नैबे जोंनि गामिनि लामा बे गामिनि लामाजों आं बारग्रोलांनोसै स' नोंथांमोना आंनि भिडियोखौ जायफ्रा नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय अके नैबे जों साम' हाथाय आङो दा गेरेमसाखौ नेबाय दं गेरेमसाया मोनफैगासिनो एसे दा खिन्थिनांगोन दै बिदि बाजार प्लेसाव आङो भिडिअ लानो माने लासिं सिंनो नुहुरजोबो ना बैनो फिल्डआवबो गथ'फोरा खेला गेलेबाय दं फुटबल नोंथांमोननो एसे जुम खालामनानै दिन्थिनो फिल्डआव खेला गेलेगासिनो दं फुटबल गेरेमसाया बिथांखौ एसे खाथियालागै खेबथाबनि र' मा रिएक्सन जायो नायनि आं बिथांखौ जोबोर समायना गुफुर गावदां जाना फैदो बिथाङा नै स' लोगोफोर आं नोंथांमोननि सिगाङाव बुंदोंमोन जे हौवाबो नङा हिनजावबो नङा सासे लोगो हमनो थांदों होननाया नै बिथाङानो बिथाङानो आरोखि दा बिथाङा लासिनानै मोखां खोबथेबाय नै खारग्रोबाय बिथाङा गाइस ओरैनोसो होनदों आङो नायनो माबायदि होनदों कुवालिटिखौ स' गाइस ओरैनोसो होननानै होनफ्लादोंमोन आङो बिथाङा एक्टरानो बिथाङा दा सिंगेलै दंथ'यो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन कन्टेक्ट नाम्बारखौ आं डिसक्रिपसनाव होनो हागोन आरोखि हेड जाबाय सल'गोफोर रुपुहि मोनहैनानै जोङो डाइरेक्टलि सानैबो खुसेर बिदै लोंहैदोंमोन आरोखि ना लोंखांबायमोन बे समाव The next day guys good morning from home दायो न'आव दंथ'यो मैया ब्लग्सखौ आं कमप्लिट खालामनो हायाखिसै स' बेनिखायनो दिनै आं ब्लग्सखौ न'आवनो लादेरनानै कमप्लिट खालामनानै आपल'ड होनोसै स' दान्दिसे जाबाय आङो जिरायबाय थानाया माने ओरैबायदि सान्दुं गोसा दै नायबाय था नै बा बिराद सान्दुं गोसा मैया आङो ब्लग्सखौ मानि थाखाय कमप्लिट खालामासै होननानै बुंब्लाथाय मैया माने हर जाबायमोन रुपुहियाव थांनानै फैनाया बेनिफ्राय आङो बेवहाय आर्ट पेपार मोनसे ओमफ्राय लेखा प्रिन्ट खालामनानैल'सो लाबोदों ओमफ्राय बेखौ आङो इउज खालामबायबो मैया हरावनो खालामफैदों प्रेक्टिकेलनि थाखाय स' बेनिफ्राय बेखौ माबायदि बानायदों आं एसे पेपारा मा पेपार बेखौ आं दायो खिन्थिनो हायो खिन्थिबाथाय नाथाय दा ओरैबायदि सान्दुं गोसा गरम आरो लाइनबो गैया दा बे समाव ओमफ्राय मा मावनो मा मावा ओमफ्राय ब्लग्सखौबो माबायदि कन्टेन्ट लाबोनो नङा होमबा ओरैनो जबाय थानायखौथ' आं भिडिअ बानायबाय थानो हायाना माने नोंसोरबो नायनो इन्टारेस्ट मोना स' बेनिखायनो जायखिजाया आङो न'आव जिखिनि मावो मा मावो नोंथांमोना नुलांबाय थागोन बे ब्लग्सनि गेजेरजों अके स' गाइस स' लोगोफोर माने दहाय आं सानाव भिडिअ ब्लग बानायदोंमोन बेफोर ब्लग्सखौ आं कमप्लिट खालामनो हायाखैमोन ओमफ्राय मैया आङो बेलासियाव माने
आर्ट पेपार लायनो थांदोंमोन बे आर्ट पेपारखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामनोसै होननानै दिन्थिनोसै होननानै आं भिडिअखौ बानायदों माने आर्ट पेपारखौ आङो फिसा फिसा रोखोमै हाखाबाय दै मानो होननानै बुङोबाथाय जोंहा हार्बिरियामनि प्रेक्टिकेल दङ गाबोननो माइनरनि ओमफ्राय नै फिसा फिसा हाना लाखाबाय आङो बेनिफ्राय आं प्रेक्टिकेलखौ बानायगासिनो दङ बे समाव कमप्लिट जाथ'वाखैनो मोननैसो दंबावो जासिगोन बेनिफ्राय थ' मा खालामनो आरोखि ना नोंथांमोना या ब्लग्सखौ बुजिखादों आद्रा ससे जाबाय दं मानो होननानै बुङोब्लाथाय गोलोम बोथोर गरम बोथोर बेनिखायनो आंबो ब्लग्स बानायनो गोसो जाया आरो न'आव दंफां साया सिङाव जिरायबाय थानायाव बोरै ब्लग्स बानायनो नङा होमबा स' बेनिखायनो आं ब्लग्स बानायनाय जायाखै बेनिखायनो आंबो भिडिअ एडिट खालामनायावबो एसे प्रब्लेमस आरो स' बेनिखायनो नोंथांमोना या भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम गाबोन फुङाव आङो एग्जामाव थांगोन बे एग्जामाव थांनाय भिडिअखौबो बेवहायनो नुनो मोनगोन नोंथांमोना अके The next day Hi guys good morning so नोंथांमोन साफ्रोमबो जोबजासिम भिडिअखौ नायजोबलांबाय था दिनै नेक्स्ट डे थामहिनबा मर्निं जाफिनलायबाय स' दिनै कलेजाव प्रेक्टिकेल एग्जाम दङ मेजर आरो माइनरनि स' बेवहायनो आं थांनो थाखाय एसे रेडि जानो नागिरदों स' बे रेडि जानाय नुथायखौबो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै बेनिफ्राय डाइरेक्ट कलेजाव लानानै थांफानोसै अके नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाब्लानो गाइस आङो दायो न'निफ्राय ओंखारबोबाय नै गेटआपखौ नायनानै लादो एसे माने नुहुरोना नुहुरा आं मिथिया जायखिजाया बाट ओमफ्राय बैयाव गोबां मानसिफोर जना दं दै जब कार्डनि फट' दिखांजानायफोर दंफैलाबायो ओमफ्राय आङो बेखायनो मबाइलखौ नुहुरजानो गिदो थांबाय थानोसै आङो दायो रुपथनखौ लोगो मोनबाथाय देखायनोसै ओमफ्राय रुपथनजों जमा थांफानोसै आङो नै जों गामिनि लामा बेयो लोगोफोर आङो भिडिअखौ मानो थाखाय गोलाव लाया होननानै बुङोब्लाथाय माने अपेन लांदां जायगाफोराव आं मानसि नुनायाव लाजिनाय मोनो दिनैसिमबो लाजिनायानो खाराखै आरो ब्लग्स भिडिअफोर कन्टिनिउ खालामबाय थायाना दैलि खालामब्लाथाय लाजिनाया खारगोन खिन्थु दा दैलि खालामनाय जायाना गोबावजोंल' खालामनाय जायो आं दाबो ब्लग्स खालामनो होननानै खालामगासिनोसो नङाबाथ' आं खालामनाय नङामोन नै गारि फैलायबाय गंसे बेखायनो खेबथ'लायला नै लामा नेक्सजों फोथार माइ हाजोब्बाय खैजाय नै गारि खारलायबाय ओरैबायदि समायना नुखादों माथो जोंनि लामाखौ भिउफोरखौ वाव बिउटिफुल जाना दं अके हैद गारि फैलायबायलै स' लोगोफोर आङो थांनानै रुपथनखौ नेबाय थानाय समावनो अदित नार्जारि बिथाङाबो आंनि लोगो बिथांखौ आं लोगो मोन्दोंमोन बिथाङा दा मोनसे प्राइभेट जब मावगासिनो दङ बिथाङा सानफ्रोमबो दैलि थाङो फुंबिलि समाव स' बिथाङाबो बुंफाबाय थौदो आंजों थांफानोसैबा जमा थांसै रायज्लायलांनोसै ओरैनो दान्दिसे सम जों जमाबो लोगो मोनस्लायलायनाय जाखायाखै होननानै स' बेवहायनो आंबो गाखोनानै थांफाबाय जों जमानो गोबां खोथा सावरायलांबाय थाबाय रायज्लायलांबाय थाबाय बेफोरबायदिनो नोंथांमोना जोबजासिम नायलांदो ब्लग्सखौ माने दिनै जोंना प्रेक्टिकेल एग्जामा जोब्बाय आरोखि ना बेनिफ्राय आङो माने ब्लग्सखौ कन्टिनिउ लाबाय थानो हायाखै गोबां प्रब्लेम्सनि थाखाय मानो होननानै बुङोबाथाय आथुर बिथुर जाबाथाय ब्लग्सखौ आं लाबाय थानो हायाना बेनिखायनो स' जोंहा आं दहायनो फुङावनो मोनफैदो बेनिफ्राय दा प्रेक्टिकेल एग्जामा जोब्बाय दिनैनिफ्राय जोंनि सेकेन्ड सेमिस्टारनि जेबो रोखोमनि प्रब्लेम्स गैथ'लिया जोंहा दायो थार्ड सेमिस्टारनिसो जासिगोन आरोखि ना स' नोंथांमोना आइ हप जायफ्रा जोबजासिम नायदों थेंक इउ स' माच जोबजासिम नायनायफ्रा थ' आइ हप नोंथांमोना इन्जय खालामबाय बे ब्लग्सखौ आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय